हेल' एभ्रिवान, खुलुमबाय लोगोफोर। गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरबाय। स' दिनैनि ब्लगा जाहैबाय जोङो कासखथ्रायाव थांनो नागिरदों आरोना। अजा गोदान ओंखारदोंना, भाइराल जागासिनो दा बाजारावहाय, कासखथ्रा बाजारावहाय जारिबाय थानाय नुदोंना जों। बेयावहाय सानाय सुनाय बिसनि एसे मोजां जायो खोमा आंनि सानाया, जरा जरा सानाया आरोना। बेखौनो एसे जा मुलि लायनो होननानै थांनो नागिरदों आरो। नायलांबाय थाबानो जाबाय आंनि दिनैनि ब्लगखौ आरोना। आं हागौमानि नोंथांमोननो शेयार खालायगोन आरोना लोगोफोर। बिदिबाथ' दे आं थांबाय थानोसै। दस्रा दंदेरबावोबा लादो। दस्रा बेजोंनो एखे 200नि जायो, 200 गैया। नाजाहैगोन थिनबाय। नानायखौ मोनसे हरलाय आंबो। नों खाथियाव थाना खोन्थायाबा जायो ना। नै नानाया दा बेखौ बहा नानांगौ जोङो, जेनेबा नाना लायोबा नायलांदोब्रा बिदियावनो जेराव नादों बिदियावनो। आरो नैबे मुलि लानानै नैबे गोदान बे नङा फरमुलाया बेनो। बे मोनसेयानोखा एखे। हामाखै आं मुलि लांफैगोन आं। दादा हामगोन दा ब्लक दं नै बियो थैनि रोदायाव ब्लक। 15 बोसोर जाबाय आंबा। नै गैला नै र' बे सना गाननायखौ खोन्थानो आं। फेसारि सना बियो, फेसारि सना। मा फेसारि सना गाननायखौ खोन्थादो। এই মালিক হবি, মালিক হবি, বেমারিগুলো ঘুরবি কি কারণে এসে নেই নেই सना गाननाया आखाइ सना गाननाया नै बेनो फेसारा बे गुब्रुनांगौ बेखौ गाननानै गुब्रु दं बेनो खोलैयो आरो नै बियो ओरै गैया नै बिनिनो गानदों बियो फेसानि सना बियो। आसाराबो खामानि ना जायालैबा हामा ओंखायनो बुंदों आरो आङो। नाबाय नाबाय बेनो आरो बेमारा गैला नै खारबाय। नै नै मोनबाय नै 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 खोनायाखै? गैला नै दंखायोब्रा मानसिखौ लेंहरनायसो फैदों आङो। बे जेराव सादों बेयावनो बेखौ नाना सिङाव दावखोना थायो रायजोफोर। बिसा हाथुरा लाखानांगौलै ओरै हाथुरा दं देरोबा हाथुरा दांनायावनो मा जायो दांनायावनो आरो हाथुरा जाबाय ना नाबावो जाबाय बेखौ नाना लायदो फेनालिखौ औ मुलि लांनानै लानायखौ फरमुलाखौ सोलोंनांगोनलै। आं होनदोंसोमोनलै खाथियाव लागालि फालनावहाय नै फैसाया 200 लाखिदो। आरो नै 200 लाखिदो आंनिखौ। आंनो 300 हरबानो जाबाय। मुलि लांला लाङो मुलि लांगोन 1000निखौ लांसै। बुरजा लां बुरजा लां नोंना गिदिरथार बे हामनांगौ। ओमफ्राय दा रुबाराव फैबावगोन दा? मा आबौबो लांसै। फैयाबा फैगोन। नङा आं फैबावगोन दा रुबाराव। न'आव थां नङाबा मा अबेहाय? गुरसेनो बेमारि न'खराव अबे साइडथिं? बेनाबा गानाबा मा हरदि जागोन दा? अबे साइडथिं? मानसिखौ नायबावाखैमोन आं। कमलपारा कमल सादु लामा कमल सादु गैया मालाय मिनिलायदोंसो। गोजाननि ना। दावखोना थायोलै जरायाव। दावखोना थायो बेमारा। बिसा बिसा। बिसो बिसो। बे नानाया बिदि जायो, उन्दुनोसो मोननांगौ, फुथुनासो नानो मोननांगौ ना। गाव गावबा न'आव मोजां नाहैना लानांगोन। नानाया जायालै, नानाया दस्रा। मा जादों जेरावबो बिर जायो। लिटार खैला मैलायाव डाक्टारा हाबहोना आंखौ आदार मोनजायैनि बिदि बुंजोबो नालाय जाजोब्बाय नालाय बे थांदोंना बेरांगाव थांदो आयं, बेरांगाव थांदो दिनै बाजारफ्राव। सालाया रोदा थाजोबो नालाय, रोदा रोदा नांहैजोबबाय। न'आवबो नाजायो दा हारसिंनो। हारसिं नाना होग्रा। दुरुं लानांसिगौ जाबायना। बै थुलाव जिनाय थुलाव। अखा हाबाय माथो। अखा हाबाय माथो। लांदोंमोन नालाय सियार गंसे लांफादो एबार। आरो मानसि लांदों खोन्थाजोब्बाय आङो। गुरै मुलि हरा माथो। थाबायनो हायियासो जारला जोंहा। र' नाजानि। ओइ आबौ। आदार गैया गैया, मोनामथाय गैया, लाइन गैयामोन। बे हान्थुनि बेमारा बावसो मिथिबाय, ओमफ्राय जानजिनानै बाव र' माबा आब' फुलखौ एसे जिरायहैनायावहाय थांदो। थांसै दा आधा घन्टा लाखायो थाबायनायावनो। जा गोजान बाजारा ना? जोंबो एकदम लामायावसो गारबोदों। आखाया सायो ना साया। उदैयाव साहैलायो। बेमारानो बिदिनो आथिंनिल'सै। मुलि जाबाबो जाबावासो। बेमाराथ' नोङो बे जरा जराखौ खोन्था। सानायनि नालाय आरो आं सासे लोगो मोनदोंलाय आखाइ बायनाय ओइ गान बायदि हामोबा सहब होनाय जायो। मोजां थाखायनो बेखायनो बिदानो मोजां बिदानोबाबो लांसिगोन। अमा बेदरखौ जायोना बर'फ्रा? जाबाय दा मुलिया नै सोनावलाय। अनेक दाम मोनासै मेरला दाम। बै खेमाया बेसेबां गैया? बे 500नि।